कास्टम बसुमतारिया जोबोद गिदिर माने क्रिटिसाइज खालामदोंमोन जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारनि सायाव। मानोना बे समाव आं बिथाङा बुंदोंमोन हि इज ए हांगार अफ पावार होननानै बुंदोंमोन माने मानाव गेदेर प्रमद बर'खौ। दा बेखौ नोंथांमोननो फोरमान होनो सानदों मानोना भारतनि हम मिनिस्टार अमित शाहया बावैसो सिगां रिसेन्टलि माने मानाव गेदेर प्रमद बर'खौ दिल्लीयाव इनभाइट खालामदोंमोन आरो इनभाइट खालामनानै बिथांनो मोनसे अफार होदोंमोन माने मन्थ्रि मोनसे अफार होदोंमोन। मानोना तामुलपुराव माने इलेक्सन गेलेनाङा, तामुलपुर समस्तियाव जाहाथे मानाव गेदेर प्रमद बर'आ माने इलेक्सन कन्टेस्ट खालाया माने हगारनानै होनांगौ आरो माने बे तामुलपुर माने बियाबखौ माने बिजेपिनो माने। तो बिनि थाखाय माने मोनसे अफार होदोंमोन, मन्थ्रि अफार होदोंमोन माने दिल्लीयाव रायजो सभायाव माने अमित शाहया। दा बिथाङा बेखौ माने मा खालामदों, रेजेक्ट खालामबाय माने डिने खालामबाय रायजो राजानो। दा नोंथांमोना मोनथिबाय जुदि बिथाङा जुदि पावार लबिमोनब्ला, बिथाङा जुदि मानाव गेदेर प्रमद बर'आ जुदि पावारनिल' लबिमोनब्ला दिनै बिथाङा माने मन्थ्रिखौ लागौमोन। नाथाय बिथाङा रायजोनि थाखाय खामानि मावनो थाखाय, रायजोखौ सिबिनो थाखाय दिनै बिथाङा मन्थ्रिखौबो नागारदो, मन्थ्रिखौबो बिथाङा माने गनायनानै लायाखै। आरो बिथाङा एमएलए जानानै तामुलपुर रायजोनि थाखाय माने गोबां जौगानायनि आरो गोजोन सान्थिनि खामानि मावनो थाखाय बिथाङा साखाफारा जादों। आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बिथांनि कन्टेस्टआव दङ जा मानाव गेदेर माने बिस्वजित दैमारि दङ। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन जोङो बे समाव बिसोर सानैनि गेजेराव कम्पेयार खालायोब्ला माने रुजुयोब्ला बिस्वजित दैमारि, मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' सार, बिसोर सानैनि गेजेराव जुदि कम्पेयार खालायोब्ला रायजो राजाया सोरनि फारसे दङ जों बेखौ हमनो हायो। मानोना नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं, मानोना बिजेपिनो एबार बे 2026नि जि बिसायख'थि एमएलए बिसायख'थियाव माने खम बिबांनि मानसिफोरा भट होगोन। आरो नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय मिया माइन'रिटि आरो गुबुन आदार कास्टफोरा माने बेयाव माने बिजेपिनो भट होखाया। जायनि जाहोनाव बियो रोखा जाबाय मानाव गेदेर प्रमद बर'आ नैबे जिथुनाखि बिसायख'थि 26नि बिसायख'थियाव तामुलपुरनिफ्राय आरो तामुलपुरनि रायजो राजाजों सासे एमएलए बिजाथि हिसाबै बिथाङा सायख'जागोन आरो मदद आरो सापर्टखौ बांसिन मोनगोन जों बेयाव नुनो मोनदों। मानोना बिजेपिनो भट होनाय माने बिपिएफनो भट होनाय, नोंथांमोना मोनथिखागौ। बिजेपिनो होनाय माने बिपिएफनो होनाय, बिपिएफनो भट होनाय माने बिजेपिनो भट होनाय आरोना, थिग बेबायदि माने। तो बेनिखायनो रायजो राजाफोरा सायख'गोन, मानाव गेदेर प्रमद बर'खौ सायख'गोन आरो बिथाङानो बांसिन मेन्डेटखौ मोनगोन तामुलपुरनि जिथुनाखि रायजो राजानिफ्राय। आरो मानोना बिथाङा लकेलनि सासे एमएलए, जेब्लानो गोसो जायो, जेब्लानो दरखार जायो, गोनां जायो, तामुलपुरनि रायजो राजाफोरा माने मानाव गेदेर प्रमद बर'खौ लोगो मोनगोन। मानोना नोंथांमोना नुनो मोनदों बिस्वजित दैमारिया जादों बे समाव जोङो मोनथिगौ बिथाङा तामुलपुरनि नङा। मानोना बे समाव जोङो लकेल जाय नोंथांमोनजों नांजाबनानै दङ, जाय नोंथांमोनजों सुखु दुखु अराय सम खाथियावनो दङ, दा बिथांमोनबायदि सासे केन्डिडेटखौ, बेफोरबायदि बिथांबायदि सासे बिजाथिखौ नोंथांमोना जुदि सायख'यो अब्ला नोंथांमोननि थाखायनो गोबां माने खाबु गोनां आरो सुबिदा गोनां जागोन। जेब्लानो गोसो जायो, जेब्लानो नांगौ जायो, जेब्लानो नोंथांमोननि अभाब अभिजुग जायो, नोंथांमोना बिथांखौ मोननो हागोन। थ' बेनिखायनो रायजो राजाफ्रा बांसिन गोसो होनांगौआ मानाव गेदेर प्रमद बर'नि सायाव आरो बिथांनो बांसिन मेन्डेट होनानै बिथांखौ जाहाथे नोंथांमोना देग्लायनि 26नि जि बिसायख'थियाव बिथांखौ एमएलए हिसाबै सायख'नानै दिसपुराव नोंथांमोना फाथायहरो, अब्ला नोंथांमोननि रायजोनि ओनसोलनि थाखाय सोरगिदिं गासैबो बिथिङाव जौगानाय आरो गोजोन सान्थि गासिबो नोंथांमोना मोननो हागोन, बेखौ जोङो आसा खालामदों। जाहाथे आसा खालामबाय नोंथांमोना मालाबाबो फेल खालामा, मालाबाबो फेलें खालामा आरो नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जाहाथे मानाव गेदेर प्रमद बर'खौ नोंथांमोना अराय 5 बोसोरनि थाखाय नोंथांमोना एमएलए सायख'गोन। थ' नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। रायजो राजा नोंथांमोन, मानोना कास्टम बसुमतारिया
गावसिनि BPF पार्टिया जे माने फेमिलि सेन्ट्रिक सोलिगासिनो दं बेखौ माने दोनखोमानानै बेखौ लाखोमानानै गुबुनखौ क्रिटिसाइज खालामनो आरोना। मानोना बेखौनो जोङो मोनथियो गावनि बिखुंनि मैलाखौ माने गाव नुवा गुबुनासो नुयो होननाय बायदि आरोना। दा BPF पार्टियाव जों नुनो मोनबाय बे मोनसे ओरैबायदि फेमिलि सेन्ट्रिक जाना दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिथाङा बुंदोंमोन गावनि हिन्जावखौ सेवलि महिलारिखौ माब्लाबाबो माने MLA दाराय होआ MLA गेलेहोआ मानोना टिकेटल' मोनग्रोथों नै बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय माना जा प्रमिला बायद' बिथांखौ जोगारनानै गावनि हिन्जावखौ MLA बानायबाय नङा होमबा MLAनि थाखाय नमिनेसन फिल खालामबाय। थ' जोङो मोनथियो बेफोरनिफ्राय जोङो मोनथियो माने BPF पार्टिया जे मोनसे फेमिलि सेन्ट्रिक माने गावनि फेमिलिखौल' माने सुबिदा होनाय खाबु होनाय। मानोना बिनि हिन्जावाबो दिनै MLA जानो थांगासिनो दं बिनि बिबोनाङाबो दिनै MCLA जानानै दं आरो गावबो चिफ मिनिस्टार आरो बिनि अनगायै सोरबा दंबावो माने थिग बेबायदिनो गावनि माने गासिबो गावनि फेमिलिखौ सुबिदा होनाय जोङो बेखौनो जोङो बुङो फेमिलि सेन्ट्रिक माने रायजो राजानि माने पाब्लिकनि थाखाय बिथाङा सिन्था खालाया माने गावनि फेमिलिया जौगाबानो जाबाय गावनि फेमिलिया थाखा फैसा न' बां धोन दौलतजों आरजिनो हायो बेखौल' नोजोर होनायखौ जों नुनो मोनो आरोना। थ' बेखौ कास्टम बसुमतारिया दिनै लाखोमानानै दिनै गुबुनखौ दिनै क्रिटिसाइज खालामदों बियो खोब लासिं सिं रायजो राजा नोंथांमोन।